फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 16थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। रायजो राजाफोरखौ रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै मा गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रंजालि बैसागु बोथोरनि दिनै 6थि सान आरो बे 6थि सानाव आङो गासै सुबुं माहारिनिसिम गाहाम हामलायनाय आङो जासिहरदों। लोगोसे देरसिनफोरनिसिम खुलुमनाय आरो सिबिनाय आरो दुइसिनफोरनिसिम अननाय आरो मोजां मोननायखौ आङो जासिहरग्रोदों। बेजोंनो आङो मिजिं थिदों जे जोंनि सुबुं माहारिनि थांनानै थानांगौनि थाखाय बा हारि आरो माहारिखौ बा हादरखौ गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जायफोर सुबुंफोरा गाव गावनि हाबाफारियाव जायखि बिथिङावनो जाया मानो जे बेस्थ' जानानै दङ, जे मुखुब जानानै दङ, बिथांमोननि मावनो लानाय खामानिफोरा मोगथाङाव जाफुंसारथों आरो जाफुंसारनायनि गेजेरजों सुबुं न'खर हारि आरो हादरा मुलाम्फा जाथों आरो बेबायदिनो जौगासार हारि आरो जौगासार हादर जानो हाथों आङो बेखौ मिजिंथिदों। बेजोंनो लोगोसेयै आङो फोरमायनो लुबैदों जे गुबुन गुबुन हारिफोरा गाव हारि हिसाबै मुलुगाव थांनानै थानाय बायदि जों बर' हारियाबो गाव हारि हिसाबै मुलुगाव जोङो थांनानै थानो लुबैयो। गेरेमसा हारि हिसाबै बर' हारिखौ गायसननांगौनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमां नुनायजों लोगोसे मा हाबाफारिखौ मावोबा गेरेमसा हारि जानो हागोन बे बाथ्राखौ जोंनो फोरोंलांदों। बेखौनो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै मावबाय थादों। दा बेखायनो गाव हारिखौ हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोंनो जिखिनि सिनायथि जे जोंनि हारिमुवारि बा दोरोङारि बा जोंनि माहारिनि माखासे फोरबोफोर बेफोरखौ जोङो रैखाथि होनायजों लोगोसे गोजौ फारसे जोङो बोरै लांनो हायो, बेनि थाखाय जोंहा एसे गोब्राबै खामानि मावनो गोनां दङ। मानो होनबा दिनैनि बे ग्लबेलाइजेसननि जिखिनि एडभान्टेज बा जिखिनि बेखौनो लानानै जोङो गोजौ फारसे जोङो थांनांगोन। आरो बे बेलायाव जोंहा बहुद जोंनि लाइमोनफोरा लेखा गोरों सुबुंफोरा बा जोंनि सुबुंफोरा बर' हारिनि सुबुंफोरा जोबोद खामानि मावनो गोनां दङ। आङो बेखिनि बाथ्राखौनो दिनै बे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे जिखिनि रंजाथाइ फोरबो फालिथायाव बाहागो लानायनि गेजेरजों बेखिनि मेसेजखौ आङो रायजो राजाफोरनिसिम हरो। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।